नोंथांमोना मोनसे नटिस खालाम जानो हागौ बे सिंगारफोरा मेथाइ खनगिरिफोरा बा जेरै आखाइखौ नोरै खालामो बेफोरो मोनसे गावसोरनि टेकनिक्स। खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव आंनि चेनेलाव बरायबाय। दिनैनि भिडिअआ जाहैबाय जों स्वरखौ बोरै नायगोन बा जों स्वरखौ बोरै नुयो उइदाउट कपि, बुंदो दे आं उइदाउट कपि, आरो जों बे स्वरखौ जोङो बोरै गोसोआव लाखिगोन। जों रे सा गा रे सा रे गा रे मा गा रे बायदिसिना अलंकार खनो, जों बेखौ जोङो बोरै गोसोआव लाखिगोन, बेखौ जों बोरै नायगोन, बेनि सोमोन्दै आं नोंथांमोननो खोन्थागोन दायो। नोंथांमोना मोजाङै भिडिअखौ जोबजासिम मोजाङै नायबानो जाबाय। एक्चुअलि बे बाथ्राखौ जोङो जेब्लानाखि बिगिनार्स लेभेल, जेब्लानाखि बेसिक बुस्थु जों सोलोङो, अब्लानो जों मोन्थिनांगौ जायो बा मोन्थिनो गोनां दरकार आरो मोन्थिनो दरकार। आंबो एक्चुअलि बे बाथ्राखौ मोन्थियामोन सिगाङो। जेब्ला जों बोहैयाव सिदा लिरनाय दङ, बोहैयाव जों नायनानै जों रोजाबोमोन, खनोमोन, सोलोङोमोन। खिन्थु आङो एसे बाहेरायाव फैनायनिफ्रायसो बेफोरबायदि टेकनिकखौ फिसा स्टेपफोरखौ आं लानो रोंनाय जाबाय। स' बेनिखायनो आं नोंथांमोननो खोन्थानि, जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदि उनाव जाहाथे मोन्थिनानै साना जे आं बेखौ सिगाङाव मिथिनायबा आं बेसेबां डेभेलप जागौमोन दासिम। बे बाथ्रा साननाया जाहाथे नोंथांमोनाव फैया, बेनिखायनो आं मोन्थिनाय लोगो लोगो नोंथांमोननो दायो खोन्थानो आङो नाजादों। थ' नोंथांमोना भिडिअखौ मोजाङै नायलांबानो जाबाय, आरो मोजां मोनोब्ला फल' खालामनानै ला आंनि चेनेलखौ, आरो प्लास लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामना होबानो जाबाय, जाहाथे नोंजों लोगोसे गुबुनाबो सोलोंफानो हायो। दायो मेन बाथ्रायाव फैनोसै। जों स्वरखौ जेब्ला जोङो सोलोंगोन, साप'ज नै सा रे गा मा पा दा नि सा, सा नि दा पा मा गा रे सा। जेब्ला जों बे 7टा स्वरखौ सोलोंगोन, अब्ला जोंनि माइन्डआव मा गोनां मिथिबाय? जोंनि माइन्डआव थानांगोन मा? जेरैबायदि जों सिरि गाखोयो, मोनसे मोननै मोनथाम थाखो जेब्ला सिरि गाखोयो, थिग बिदिनो जों स्वरखौ साननांगौ। साप'ज सानियाव सा दोङो, सा रे गा मा पा दा नि सा, सा नि दा पा मा गा रे सा। जों बिदि साननांगौ दिमागाव। सा रे गा मा पा दा नि सा, सा नि दा पा मा गा रे सा, बिदि साननांगौ। अब्ला जोङो थाब बुस्थुखौ केपचार खालामनो हायो। साप'ज नोङो सा रे सा गा रे सा रोजाबगोन, बा सा रे गा मा, सा रे गा मा पा दा नि सा, सा नि दा पा मा गा रे सा। नोंथांमोना मोनसे नटिस खालाम जानो हागौ बे सिंगारफोरा, मेथाइ खनगिरिफोरा बा जेरै आखाइखौ नोरै खालामो, बेफोरो मोनसे गावसोरनि टेकनिक्स। माने बिसोरो जि स्वरखौ नायो बेफोर हेल्प लायो। सा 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 मा सा पा, माने बिसोरो बे आखाइनि मददजों बे स्वरखौ हमो, माने हमना मोनो। बे बाथ्राखौनो आं नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों फोरमायबाय। नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला प्लिज लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै हो। जुदि आरो फेसबुकआव नायदोंबा फल' खालामनानै ला, आरो जुदि इउटुबाव नायदोंब्ला नोंथांमोना साबसक्राइब खालामनानै ला। बेफोरबायदि भिडिअआ नोंथांमोननि गेजेराव लाबोबाय थागोन। थेंक इउ।